देग्लायनि BBC नि एनुवेल कनफारेन्स जितु डेक'रेशन नै आं एसे दिन्थिनो लाबाय दिनैनिफ्राय माने आराम्भ जागोन आरोना जा बरिया जाखादों माने गेटआबो आरो साइडजों नै बेबायदि लाइटफोर होनाय जादों बिराद बरिया आरोना लामा जिङावनोखा जायगाया नै बिथिंजाय बेबायदि खाथियावनो आरो बिराद बरिया जाखादों नै दिनैनिफ्राय आराम्भ जागोन आरोना एल'ग्रा सारा दै भिडिअ बानायगासिनो बयबो सिनायनो मोनखायो एल'ग्रा सारखौहाय सानैजों बिराद बरिया जोङो बेवहाय दा गिदिंगासिनो आरोना नै गाबोन फुङाव 5टायाव फिरफिलाजों थांगोन भिडिअ शुट खालामगासिनो एनुवेल कनफारेन्स ने जा मोजांखा नैबे मैखुन बिराद मोजां बानायदों आरोना आरो खामानि दंबावो नै बिथिं नै सोलिगासिनो दङ बरिया एकदम बिराद समायना बानायखादों एबारावहाय दिनै एल'ग्रा सारखौ लोगो मोनबाय दिनै गोबां दिननि उनाव बिराद इन्टारेस्टिं नै मा बुंदो एसे मा बुङो माबाफोर बुंनो माने आं दायो बर' पाब्लिक कनभेन्सन माने जोंनि नालाय माने हर थाबायदों आरो हर थाबायदों ओरैबायदि मोजां बोसोराव खेबसे फैयो बर' पाब्लिक कनभेन्सना बोसोराव खेबसे आरो फैगोन बोसोराव आरो फैलायगोन बोरै जादों देग्लाय बोरै जागोन देग्लाय बरिया सफा आं आरो थाव लाबाय गल लाबाय नै गाबोन फुंनि हारे सुनायनि बियो नै आरो बेबो नै फुंनि थाखाय अवेल थाव नालेंखर ओमफ्राय नोंथाङालाय थाफैदों हर थागोन बै लोगोफ्रा ओरैबायदि एरियाखा आरोना जा गुवारखा नै वाव ओरैजायबो आरो मानसिफ्रा फैहांदोंसै माने दिनैनिफ्राय आराम्भ जागोन थ' पेन्डेलाथ' ओरैबायदि गिदिरखा मानसिफ्रा फैहांदोंसै आरो नै फटक लागासिनो हराव आरो मोजां जागोन नै लाइटिंआ बिदिब्ला रायजोफोर गोलाव खालामब्ला आङो नेक्स्ट भिडिअआव आरोबाव फिन खेब लोगो मोनगोन रायजोफोर थ' नेनानै थादो आरोना